खुलुमबाय, बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं उपमारानि दैमारि। दिनैनि गाहाय रादाबाव दं। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनो हानायनि थाखाय एबसुआ आलारि बाथि फोजोंना आरज गाबदों। एबसुनि थान्दै हान्जाया दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलरखौ लोगो हमदों। दसेनि गेजेरावनो आसाम पुलिस एसआइनि आनजादखौ खुंनो गिबि मन्थ्रिनि गोख्रों बिथोन। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया इन्डिया इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि (IIT)नि कनभकेसन सेरेमनियाव दिनै बाहागो लायो। आसामाव थांनाय हराव बांग्रिं मावदों। आसामनि द'स्नि गामिफोरा मेघालयआव हाबहैनो लुबैदों। दिनै मुलुगनां गान्दा सान। दानिया आबुं रादाब। फैगौ दानसेनि गेजेरावनो बिटिआर गोरोबथानि माखासे दफाफोरखौ मावफुंनो मिरु नखर मन्थ्रि अमित शाहआ बिथोन होनायखौ एबसुआ बरायदों आरो बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ थाबैनो मावफुंनो हाथोंनि थाखाय समबारखालि मोनाबिलियाव एबसुआ कक्राझार नोगोरनि बागानसालियाव थानाय गाहाय मावख' बड'फा हाउसखौ लाजेननानै आसाम नाङै गुबुन गुबुन जिल्ला आफाद, दखरा आफाद आरो दालाइ आफादनि मावख'आव आलारि बाथि फोजोंनानै आरज गाबनाय हाबाफारि बानजायदों। बड'फा हाउसआव आरज गाबनाय हाबाफारियाव एबसुनि गाहाय नेहाथारि आरो बिटिआर गोरोबथानि सागान होगिरि लरेन्स इस्लारिया फोरमायथिनाय बादिब्ला भारत सोरखार आरो आसाम सोरखारा बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनाय लोगोसे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ बिटिआरआव सोसननो थाखाय मनिटरिं कमिटिखौ दानसेनि गेजेरावनो दाफुंसिगोन। बेजों लोगोसेनो बावैसो सान सिगां आसाम बिधान सभा जथुमाव मन्थ्रि चन्दन ब्रह्मआ कमतापुर अट'नमास काउन्सिल आरो मरान मटक अट'नमास काउन्सिलनि बिलखौ पास खालामनानै बिटिसिनि बाहेराव थानाय बर'फोरनि थाखाय बर' कसारी वेलफेयार काउन्सिलनि बिलखौ लाबोयैया जोबोर दुखुनांथाव जाथाय होननानैबो लरेन्स इस्लारिया बुंदों। बर' मन्थ्रि दङ WPT डिपार्टमेन्टनि चन्दन ब्रह्म। बिथाङा कमतापुर अट'नमास काउन्सिलखौ दानानै होबाय, मरानफोरनि थाखाय अट'नमास काउन्सिल दाना होबाय, मटकफोरनि थाखाय काउन्सिल दानानै होबाय। नाथाय सुक्तियाव थाखानायब्लाबो बर' कसारी अट'नमास काउन्सिलखौ चन्दन ब्रह्मआ दानानै होआखै। बेयाव मा जाहोन दं जेबो मिथिया, जों बुंनो हाया। मानोना बैफोर ओनसोलनिफ्रायबो थांनाय बर'फोरनि गोलावथार जे सोमावसारनाय, बे सोमावसारनायाव गोबां मुंख्लं जाबाय, गोबां सातजाला जानांबाय। बेबायदि सोमावसारनायाव बाहागो लाबोनाय बैफोर जे जिल्लाफोर दङ, जाय जिल्लाफ्रा बर' कसारी अट'नमास काउन्सिलाव थागोन, जायफोर जिल्लाया बिटिआरआव हाबखानाय नङा, बे हाबखायै माखासे जिल्लाफोरखौ लानानै बर' कसारी अट'नमास काउन्सिलखौ दानानै होनांगौमोनब्लाबो जोंनिनो बर' मन्थ्रि चन्दन ब्रह्मआ राजनिति खालामनानै बिथाङा दाफुंनानै होआखै। बबेखानि एबसुनि गाहाय नेहाथारिया बुंबावनाय बादिब्ला बिटिसि बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुङाब्ला बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरा गोब्राब जेंनाजों मोगा-मोगि जानांसिगोन। नाथाय बिटिसिनि बिसायख'थिया थाबैनो खुंफुंजायोब्ला ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा गोब्राब जेंनानिफ्राय रैखा मोननो हागोन। समबारखालि एबसुनि मोनसे थान्दै हान्जाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादुसिंखौ लोगो हमदों। एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि खोरोमदाव औवारी आरो सोलोंथाइ नेहाथारि कास्टम बसुमतारी मोननि दैदेननाय एबसुनि थान्दै हान्जाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादुसिंखौ लोगो हमनानै पिजि आरो पिएइचडि कर्सजों सोमोन्दो लानानै गुवारै सावरायज्लायनाय जायो होननानै मिथिनो मोन्दों। मोनसे फेसबुक पेजआव फोसावनाय बादिब्ला एबसुनि थान्दै हान्जाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलरखौ लोगो हमनानै पिजि थाखोआव आरोबाव फरायसाफोरनि मासि बांहोनाय आरो भारत संबिजिरनि 8थि फारिलाइयाव थिसनजानाय बर' रावजोंनो पिएइचडि आयदायाव थेसिस पेपार लिरनो मोननांगौ होननानै दाबि दैखाङो आरो गेबेङै सावरायज्लायनानै भाइस चेन्सेलर लाइस्राम लादुसिंनो गांसे गोसोखांलाइ गथायो। मख'नाय आयदानि सायाव सावरायज्लायनाय समाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलरआ पिजि थाखोनि मोनफ्रोमबो बिफानावनो फैगौ गोदान सेसनाव फरायसाफोरनि मासिखौ आरोबाव बांहोनाय जागोन होननानै एबसुनि थान्दै हान्जानो खोथा होदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों।
समबारखालि हराव दिल्लीनिफ्राय आसामाव सौफैनायनि उनावनो गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ आसाम पुलिस एसआइनि सोंथि बिलाइ लिक जानाय आरो आनजाद केन्सेल जानायनि बागै गेबेङै खौरां लायो। आसामनि चिफ सेक्रेटारि डिजिपि मोनखौ लानानै गोजौ थाखोनि मावख'गिरिमोनजों गिबि मन्थ्रिया मोनसे जर'खा मेलाव बाहागो लानानै जालांनाय जाथायनि खौरां लादों। बेनि उनाव आसाम पुलिस एसआइनि लिरनाय आनजादखौ दानसेनि गेजेरावनो खुंनानै थाबैनो रिजाल्ट फोसावनो थाखायबो गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालनि स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डखौ गोख्रों बिथोन होदों। बेजों लोगोसेनो इयुनाव बेबादि लिरनाय आनजादाव बेले-बेजे जायैखौ रोखा खालामनो थाखाय गिबि मन्थ्रिया गोख्रों बिथोन होदों। बबेखानि बे जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ थाबैनो सिनायथिनानै गोख्रों राहा लानो थाखायबो गिबि मन्थ्रिया बिथोन होदों होननानै मिथिनो मोननाय जादों। इन्डिया इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि आईआईटी गुवाहाटीआव दिनै 22थि कनभकेसन सेरेमनि जादों। बे कनभकेसन सेरेमनियाव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ गाहाय आलासि महरै भिडिअ कनफारेन्सिंनि गेजेरजों बाहागो लायो। लोगोसे बे सेरेमनियाव माननि आलासि महरै इउनियन एडुकेशन मिनिस्टार रमेश पोखरियाल निशांक, इउनियन मिनिस्टार अफ स्टेट फर एडुकेशन सन्जय चौधरी आरो आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालाबो जर'खा आलासि महरै बाहागो लायो। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला बे सेरेमनियाव बाहागो लानाय साफ्रोमबो फोरोंगिरि आरो फरायसाफोरा ससियेल डिस्टेन्सिंखौ मानिनानै लोगोसे जानला-मेनला फट' खेबनो मोननाय नङा। बे हाबाफारियाव आईआईटीनि गासै 1803 फरायसाफोरनि गेजेराव 687 सा बिटेक आरो सा 637 एमटेकनि फरायसाफोरा डिग्री आवथायनो हादों। थांनाय हराव बांग्रिंआ आसामखौ सोमावग्लुंलांदों। थांनाय हरनि 1:28 रिंगायाव आसामाव बांग्रिं मावदों। रिपर्टनि बायदियै रेक्टार स्केलाव 4.4 गोख्रैथिजों बांग्रिंआ थांनाय हराव आसामखौ सोमावग्लुंदों। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय हराव आसामखौ सोमावग्लुंलांनाय बांग्रिंआ कामरुप जिल्लानि सोनाब गुवाहाटीनिफ्राय मिरु लाजेनदोंमोन। गिबि सोमावग्लुंनायनि दान्दिसे उनावनो आरोबाव नैथि खेब बांग्रिं मावदों आसामाव। नैथि खेबनि बांग्रिंआ रेक्टार स्केलाव 4.2 गोख्रैथिजों मावलांदों। बबेखानि हरसेनि गेजेरावनो नैथि खेबनि बांग्रिंआ आफां आसामनि बरपेटा जिल्लानिफ्राय मिरु लाजेनदोंमोन होननानै अफिसियेल सुलुङाव मिथिनो मोन्दों। थांनाय बे बांग्रिंजों रायजोआव जेबो खहा जानायनि बागै खौरां मोननाय जायाखै। मख'नो गोनांदि थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो आसामजों लोगोसे सा-सानजा ओनसोलाव बेबादि फिसा-फिसौ गोबां खेब बांग्रिं मावनायनि खौरां मोननो हादों। आसाम सोरखारा जेबो रोखोमनि जौगाखांआरि खामानि मावैनि थाखाय आरो दासिमबो आसाम सोरखारनि मोनसेबो मदद आरो अनसुंथाइ मोनै गोग्लैसोनानै थानाय आसामनि 6-7 गामिनि रायजो राजाफोरा आसामखौ नागारनानै नसुं रायजो मेघालयआव सरजाबहैनो सिगांदों। आसामखौ नागारनानै मेघालयआव सरजाबहैनो गोसो जानाय 6-7 गामिफोरा जादों कामरुप जिल्लानि बेन्दोंआव थानाय पलासबारि ओनसोलनि गरुबन्धा, बेसिमारि, देवानबिल, बरगरां, बांगेलिला, कट्राबारि आरो सान्तिबिल। मिथिनो मोननाय बादिब्ला आसाम सोरखारा बैफोर गामियाव दासिमबो जेबो रोखोमनि जौगाखांआरि खामानि आखायाव लायैनि थाखाय सरासनस्रा रायजोफोरा खुद्रिदों आरो बेनि थाखायनो बै 6-7 गामिया आसामखौ नागारनानै मेघालय रायजोनि वेस्ट खासि हिल्स जिल्लानि सिङाव हाबहैनो गोसो जानायखौ फोरमायदों। बबेखानि बै ओनसोलनि रायजोफोरा भारतनि उदांस्रिनि उनाव दासिमबो जेबो रोखोमनि जौगाखांनायखौ नुनो मोनाखै होननानै अजद होनायजों लोगोसे सोरखारनि हेंथायै सोमावसारनाय हाबाफारिबो बानजायदों। रायजोफोरा अजद होनाय बादिब्ला बै ओनसोलाव दासिमबो नोगोरारि महरै मोनथारनो गोनां मोनथायफोर फारियै मोजां लामा-सामा फोनांजाबनाय, गोग्गो दै लोंग्रा मोनलोंनाय, मोब्लिब, सावस्रि जोथोन आरो सोलोंथाइनि बिथिङाव सोरखारि खाबु मोनाखै। दिनै 22 सेप्तेम्बर मुलुगनां गान्दा सान एबा वर्ल्ड राइन' डे। दिनैनि सानखौ गान्दानि मोनबा जोलैखौ मान होनानै फालिनाय जायो। बेफोर मोनबा जोलैफोरा जादों गोसोम, गुफुर, थसेल' गंआरि गान्दा, सुमात्रान आरो जावान गान्दा। थांनाय 2010 मायथाइनिफ्रायनो बोसोरफ्रोमबो मुलुगनां गान्दा सान फालिनाय जाबोदों। बेबादिनो दिनैबो मुलुगनां गान्दा सानखौ हाग्रा बिफानजों लोगोसे मुलुगनाङैनो फालिनाय जादों। बोसोरफ्रोमबो 22 सेप्तेम्बर दिनैनि गोथार सानखौ मुलुगनां गान्दा सान महरै गान्दानि जोलै बांहोनाय आरो संरैखाथिनि थाखाय फालिनाय जायो। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन बुधबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर।
भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन बुधबार 23 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ आरो बोथोरा बांद्राय गुदुं जानाय नङा। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो अखा हानाय लोगोसे सान्दुं दुंनायनिबो जाथावना दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुं दुंनाय आरो बोथोरा बांद्राय गुदुं जानाय नङा। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनिबो जाथावना दं। चिरां जिल्ला गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानाय आरो बोथोरा बांद्राय गुदुं जानाय नङा। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानो हागौ। बाक्सा जिल्ला गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय एसे बिबांनि अखा हानाय आरो लोगोसे सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय अखा हानाय लोगोसे सान्दुं दुंनायनिबो जाथावना। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानो हागौ। उदालगुरि जिल्ला गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 29 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनायनि जाथावना। सानजौफु समावबो अखा दोमैनाय अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।